खुलुमबाय। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि जानानै दुलाराय बाथौ गौथुमनि हामलायथि रादाब हरनाय जाबाय। बे बैसागु फोरबोआ समाजारि खान्थिजों फालिबोनाय। दिनै सैथो दाननि जोबथा खालार संक्रान्ति आरो बेजोंनो मोसौ थुखैनाय जायो। लाव फान्थाव हालदि बेबायदिनो सिरि सिरि हानानै माला सुनानै जों मेथाइ खनै खनै मोसौखौ थुखैनाय जायो। जेरै लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर हानजा हानजा बिमानि खिथेर बिफानि खिथेर नोंसोर जा हालुवा गेदेर। बिमा गायदे बायदि दाजा बिफा बलद बायदि दाजा बारि खनायाव दं एम्बु बंला बेबायदि जा गेदेर जांगिला। दा बे मेथाइ खनै खनै जोङो सैथो दाननि जोबथा खालाराव जों मोसौ थुखैनाय फोरबोखौ फालियो। बेबायदिनो गाबोन सुबुं बैसागो फोरबो फालिनाय जागोन। आबादजों सोमोन्दो थानाय बा आबादानो जोंनि थांना थानाय गुदि। बेनिखायनो बे बैसागु बोथोरखौ बा बोथोरनि गाहाय होननानै जों बबे समाव मा आबाद मावनांगौ, जों बोथोरा मोजां जानांगौ होननानै बोराइ बाथौनि सेराव थानसालियाव जों गासैबो आरज गाबो। आरो बेबायदिनो जोङो रंजा रंजायै बर'नि आबुं आसार खान्थि लोगोसे खाम जथा सिफुं सेरजा लानानै रंजानाय जायो। बे बोथोरखौ बरायनायजों जाहाथे जोंनि आबादाव माबा मोनसे बोथोरा जेंना लाबोआ, मोजाङै जोङो आबादखौ मावनानै जों मोजां फिथाइ मोननो हायो। दा बेबायदिनो बे बोथोरखौ रंजानाय बोथोर हिसाबै बैसागोनि 1 खालारनिफ्राय 7 खालारसिम बे हाबाफारिखौ बा बे फोरबोखौ खुंनाय जायो। आरो बेजों बे गोदान बोसोरजोंनो बिफां बिलाइनि बिलाइ गोरलै खिलिनायजों लोगोसे दाउमा दाउसाफोराबो सुबुं माहारिनि गेजेराव गोदान सानस्रि गोदान सानथौ खामानि मावनो हालांनायनि, जोंनो गोग्गो समाज दानो हानायनि बेबायदि सुबुरुन होफैयो। मानसिनि साननाय हनायफोराबो थाजिम जायो। बेनिखायनो दिनैनि बे रंजानाय बोथोरजों जों बे बैसागु फोरबोखौ बरायनानै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों सुबुं माहारिनि गेजेराव सुखु गोजोन लाबोना होफैनो हानायनि आरो गासैनिबो जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव खौसेथिखौ हास्थायनानै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो बैसागु फोरबोखौ लोब्बा लाखिनानै गाहाय नेहाथारि जानानै बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों। दहाय आफा बोराइ बाथौ दहाय।